बिटिआरआव गोदानै हाबनाय बिश्वनाथ जिल्लायाव 40 नं रौता बियाबनि बर्ड सन्मिलन हाबाफारिया खुंफुं जालांबाय। फैगौ सेप्तेम्बर दानाव खुंजानो गोनां बिटिसि बिसायख'थिखौ लानानै बे समाव बिटिआरनि सिङाव थानाय माखासे राजखान्थि हान्जाफोरा गावबा गावनि हान्जाखौ गोख्रों खालामनाय बायदि हाबाफारिफोरा सानफा एफा बांबोनो हमबाय थानाया हालामाव सोलिगासिनो थानायखौ दिनैनि सानाव नुनो मोननाय जादों। थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि दानाव जानानै थांनाय बिटिआर गोजोन गोरोबथा बादि सानजा फारसे थानाय सनितपुर गहपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि माखासे गामिफोरा फैबाय थानाय बिसायख'थियाव भट होनो मोननायनि असिलायै दिनै बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय हिमाजुलि ओनसोलाव 40 नं रौता बियाबनि बर्ड सन्मिलन हाबाफारिया मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों जोबनानै थाङो। जाय हाबाफारियाव सोलिफु बिटिआर सरकारनि मावफुं सोद्रोमा एबा बियाबनि एमसिएलए डक्टर नीलद स्वर्गियारिया बाहागो लानानै रायजो राजाफोरजों उदाङै सावरायलायनायखौ नुनो मोनो। बिश्वनाथ जिल्लानि रायजो राजाफ्रा फैबाय थानाय बिसायख'थिखौ लानानै मा बुंखो फै जों मिथिनानै लानि। जों भट होनो मोनगोनखाय बहुत गोजोननाय मोनदों। जों माने समाज जोंनो जि बा बिटिआर बा बड'लेण्ड बेखौ नांगौ होननानै गोदोनिफ्राय होसिरखा फैदोंमोन नालाय दा बे जाफुंसारनायनि थाखाय जोंहा बहुत गोजोननाय दं आरो जों हाजासिम सहाय होगोन आरो नाजाबाय थागोन जे जों बिटिआर सरकारा इउपिपिएलखौ जों देरहाहोनायनि थांखिजोंनो जों बेयावहाय दिनै बे मिटिंनि गेजेराव बुथनि गेजेरजों जों फैदों। दा बेखौनो बुंनो सानो जोंबा बयबो रायजो राजाया गोसो होनो नांगोन जे जोङो बिटिआरखौ जेनेबा जोंनि प्रमद सारखौ जों देरहाहोनांगौ बेखौनो बुंनांगौ आरो मानि थाखाय होनबा जोंहा गोबां खामानि मावनो दंबावो। दिनै जों भटाराव जेनेबा हाबदोंब्लाबो गामि हिसाबै मेपआव सोजायाखै फारसेनिफ्राय दा नैबेयावहा मा होनो समस्थिया जोंना गोजान हाबजोबना दं बेफोर जायगायावनो जाजोबनांगौ। जुदि प्रमद सारा जुदि फैफिनोब्ला बेफोर गासैबो जाजोबगोन होनना जोंहा आसा दङ। जोङो प्रमद बर'नि सायाव 2000 न' सावजानायाव जों जेबो मोनाखै जाहाथे बिथाङा जोंनो अनसुंथाइ हरो 2900 ओमफ्राय दा प्रमद बर'निफ्राय जों मोनजानो लुबैयो आरो 2900 सारि थारिखआव माबानि अक्ट'बर ना नभेम्बरमोन बे टाइमाव गुबुना फैयोबा माने प्रमद बर' सारनिफ्राय जों मोनजानो लुबैदों आरो बै समाव बिटिआर माबा मा होनो बिटिसिआ जोंनो जेबो होआखै जोंनो दा प्रमद बर'आ होनांगौ आरो जों आगोलबो प्रमद बर' सार फैनायाव एप्लिकेसन होदोंमोन बिथाङा जोंखौ जेबो नाहराखै माने आगोलाव होखांबाय जों ओमफ्राय दा जोंनो दा होनांगौ आरो जों भट होसिगोन नालाय जोंनो होनांगौ आरो जों होआ बेनो जोंनो दा प्रमद बर'नोसो होगोन जों देरहागोनखौ जों आसा खालामदों। मोजां मोनदों गोजोनदों दे जाबाय दे बिटिआरआव भट थुनो मोनसिगोन मोजां मोनदों। सोरनो होगोन भटखौ माबा ट्रेक्टराव नांगोलनो होआ मानो होआ आंना ट्रेक्टरासो बांसिन खारो ट्रेक्टरजों बांसिन थाङो सिगाङाव आखायाव होयो आखायाव फिसा बे ट्रेक्टराव होसिगोन। सिगांनि समफोराव माबाफोर सुबिदा मोनदोंमोन बिटिसि सरकारनिफ्राय मोननायाथ' मोनाखैलै हाग्रामानिफ्राय जेबो मोनाखै जेबो गैया दायो आसा खालामदों मोनगोन होनना सानदों आरो बिश्वनाथ जिल्ला इउपिपिएल आइजो गांखंनि आफादगिरि जानानै आं बेखौनो बुंनो सानदोंदि जोंनि बिश्वनाथ जिल्लायाव इउपिपिएल हान्जाजों गोबां सापर्ट दङ आरो गोबां जोङो 20टा बुथ कमिटि दानानै लानो हाबाय इउपिपिएल हान्जा दोलोनि जानानै आरो बे जोंनि जिहेतु बिश्वनाथ आरो सनितपुर सोसन जाबाय बेनि सायाव जोंहा गोबां गोजोननाय दङ जिहेतु जोंबो सासे बिटिआरनि सासे भटार्स हिसाबै जों गोबां गोजोननाय दङ। बेनिखायनो जों जाबायदि हास्थायदोंमोन जाबायदि जों सानदोंमोन बे दिनै सिमाङा मोगथां महराव मोनफैबाय बेनि सायाव आंहा गोबां गोजोननाय दङ। दिनैनि हिन्जाव गणतन्त्र मुगायाव गोबां हान्जानि फैनायनि मोन्थाया बयहाबो दङ नाथाय जों बास बेखौल' बुंनो हायो जे जों बिटिआरआव सोसन जाबाय बेनि थाखाय जों इउपिपिएल हान्जाखौ सापर्ट होनांगौ आरो गोबां राजनितिकआ फैनानै गोबां बाथ्रा जों बुजायलांबाबो जों माखासे रायजो राजाफोरखौ जिहेतु जोंनि हारि आरो सोदोमस्रिखौ लाखिनांगौनि थामोन्थाजों जोङो रायजो राजाखौ बेखौनो खावलायदों जे एबार खनसे इउपिपिएलखौ 5 बोसोर सापर्ट होबावनानै जोङो जोंनि जौगाथायनि खामानि मावनो थाखाय प्रमद बर' सारनिसिम माने जों खामानि मावनो थाखाय हेफाजाब होनो थाखाय
थाखाय जों गासैबो रायजो राजाखौ जों खावलायदों आरो जिहेतु प्रमद बर' सारा जोंनि बर' आइजोफोरनि थाखाय गोबां आसनि बिथाङा फोसावदों जेरावनाखि अनसाय बिथांखि आसनि आलारि सोरां बिथांखि आरो माइनाव सोरां बिथांखि जिहेतु SSC ग्रुप सेल्फ हेल्प ग्रुप बिथांमोना 75,000 अनसुंथाइ होबोगासिनो दङ आरो बेनि गेजेरजों गोबां गोरिब दुखिया न'खरनि फिसाफोरनि थाखाय फरायसाफोरनो गियान सोरां बिथांखि जेरावनाखि फरायसुला फरायसुलिफोरनो स्कलारशिप महरै होदों आरो बेजों लोगोसे जिहेतु कलेजाव फरायबाय थानाय गथ'फोर बिसोरनि थाखाय प्रमद बर' सारा मा होनो इन्सुरेन्स खुलिनानै होदों दिनैनियाव आरो मा होनो जिहेतु दिनै मन्दिर मसजिद थानसालिफोरनि थाखाय बिथाङा आलारि सोरां स्किमखौ होदों बा आसनिखौ होदों बेनि थाखाय खोब गोजोननाय मोनदों जे माखासे आसनिया जे आरो बेनि सायाव बांसिन रासिन गोजोननाय जिहेतु जोंनि बिटिआरनि चिफ जानानै जोंनि बर'नि हारिनि माखासे मिनिंफुल माखासे सोदोबफोरजों बिथाङा बैफोर नामफोर आसनिफोरखौ दोनदों खोब सिनाय जादों गासैबो हारि जाथिया दिनै बेफोर मुंजोंनो हयथ' आसनिफोरखौ फिलाप खालामनांदों आजावनानै लानांदों बेनि थाखाय खोब माने गावखौनो गौरब खालामदों बेबायदि जोंनो दैदेनगिरिखौ जोंनो उनसिबांनांगौ आरो माखासे जिहेतु जोंनि बर' समाजखौ गोजौ फारसे दावगालांनायनि सिमां बिथाङा सुजुदों बिथाङा नुदों जेरावनाखि जों JEE निट जेरावनाखि UPSC APSC बेफोरनि थाखाय जोंनि बर' हारिफोरखौ सिगाङाव बर' हारि होननानै बुङोबा हाथियार हमग्रा गोबां गियोमोन माने हाथियार हमग्रा हारि गोबां अन्य हारिफ्रा बुङोमोन जोंखौ आसामिसफ्रा बुङोमोन बर'फोरनाव बुजिनाय गैया गियान गैया हाथियार दैग्रा मानसि होननानै गोबाङा बुङोमोन नाथाय सानसे समाव आं सानो जोंनि बर'फोरखौ गियानजों गिजागोन दा जिहेतु प्रमद बर' सारा दैदेनलांगासिनो बैफोर दैदेनलांनाय माखासे पलिसिफोरजों जुदि जों खारफानो हायो बा प्रमद बर' सारखौ जिहेतु जों सापर्ट होनो हायो अब्ला सानदों सानसे समाव जोंबो स्टेटखौ सालायनो हानाय मानसि ओंखारगोन आरो बै स्टेटखौ सालायनो हानाय मानसि आरो जोंनि बर' हारिखौ बयबो सानगोन गियानजों गिजानाय सासे बर' हारिया जोंना गियानजों गिजानाय जाहैनो हागौ होननानै आंबो सानदों आरो जिहेतु प्रमद बर' सारनि दैदेननाय दिनैनि बायदि थांबाय थायोबा जिहेतु दिनैनि बायदि दैदेननाय सरकारा आवगायसिबां जुदि थांबाय थायोबा देनांसिबां इयुनसिबां जुदि थांबाय थायोबा 15-10 बोसोरनि उनावहाय माने बर' हारियाव गोबां डेभेलपआ फैनो हागौ होननानै आं सानदों आरो आं मिजिंथिदों